मस्जिदाव नामाज फरायनायखौ होबथादों इजराइला आल आक्सा मस्जिद सिङावनो थांनो होआखै इजराइलनि रौनिया हानजाफ्रा आल आक्सा मस्जिदाव 50,000 मुसलमान सुबुङा नामाज फरायदोंमोन। जेरुजालेमाव थानाय आल आक्सा मस्जिदाव नामाज फरायनायखौ होबथादों इजराइला। नामाज फरायनो थाखाय इजराइलनि रौनिया हानजाया आल आक्सा मस्जिद सिङावनो थांनो होआखै। दावहानि उनावनो आल आक्सा मस्जिदखौ इजराइलनि रौनिया हानजाया सोरगिदिं बेंनानै लादों। पेलेस्टाइननि मुसलमान सुबुंफोरखौ नामाज फरायनो होबथादों इजराइलनि रौनिया हानजाया। अब्लाबो गोबां मुसलमान सुबुंफोरा नामाज फरायनायखौ नागाराखै। आल आक्सा मस्जिदाव नामाज फरायनो थांनायखौ इजराइलनि रौनिया हानजाफ्रा गिदिंनानै थांफिननो होदों। दावहानि उनाव 8,000 मुसलमान सुबुङा आल आक्सा मस्जिदाव नामाज फरायनो मोनफुंदोंमोन। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, एन-लाइन, अरा, भेरना, अल्काजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।